खुलुमबाय बरायनाय थाबाय नलेज बड' चेनेलाव। दिनै जों बे भिडिअआव नायगोन फाइनान्स मिनिस्ट्रिनि रुल्स एन्ड रेसपन्सिबिलिटिज, डिपार्टमेन्ट्स आरो अर्गेनाइजेशन स्ट्राक्चारनि सोमोन्दै। लोगोसे मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सनि वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट खामानि इउनियन बाजेट खालामनायनि सोमोन्दै। गिबियाव जों सावरायगोन रुल्स एन्ड रेसपन्सिबिलिटिनि सोमोन्दै। जों सिगाङावबो मख'बोखादों जे जोंनि हादराव गुबुन गुबुन खामानिनि थाखाय गुबुन गुबुन मन्थ्रि बिफानखौ रानलायना होनाय जादों होनना। बेनिनो मोनसे इम्पर्टेन्ट बिफाना मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सआ, जायनि खामानिया हादोरनि रांखान्थि जेंनानि सायाव नायनाय, जेरैबायदि फिस्केल पलिसि बानायनाय, बाजेट बानायनाय, एनुवेल इकनमिक रिभिउ खालामनाय, इकनमिक सार्भे खालामनाय, टेक्स कालेक्सन खालामनाय, इन्डियान बेंकिं सिस्टेमजों सोमोन्दो गोनां पलिसि बानायनाय बायदिफोर। मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सआनो दिथा होयो जे सरकारनि फिस्केल डेफिसिटआ खम जानांगौ, जाहाथे सरकारनि सायाव गोबां प्रेसार गोग्लैयै बायदि। मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सनि गिदिर गिदिर फेस्लानि सायाव जोबथा फेस्लाखौ गाहाय मन्थ्रि एबा केबिनेट कमिटि इन इकनमिक एफायारआ होयो, आरो आद्रा थानाय गासै फेस्लाखौ फाइनान्स मिनिस्टारआ गावनो लायो आरो बिथांखौ मदद खालामो मिनिस्टार अफ स्टेटआ। फाइनान्स मिनिस्टारानो मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सनि गाहाय पलिसिफोरखौ संसदआव फोसावो। दानिया जों सावरायगोन डिपार्टमेन्टनि सोमोन्दै। मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सआव गासै मोनबा डिपार्टमेन्ट दं। बेफोर जाबाय डिपार्टमेन्ट अफ इकनमिक एफायार, डिपार्टमेन्ट अफ एक्सपेन्डिचार, डिपार्टमेन्ट अफ रेभिनिउ, डिपार्टमेन्ट अफ फाइनेन्सियेल सार्भिसेस आरो डिपार्टमेन्ट अफ इनभेस्टमेन्ट एन्ड पाब्लिक एसेट मेनेजमेन्ट। बेफोर मख'नाय गासै डिपार्टमेन्टखौ गुबुन गुबुन नेहाथारि एबा सेक्रेटारिनि जोहै लिड खालामनाय जायो। नाथाय डिपार्टमेन्ट अफ रेभिनिउनि नेहाथारि एबा सेक्रेटारिखौ जों गासै डिपार्टमेन्टनि हेड होनना बुङो, जायखौ जों फाइनान्स सेक्रेटारि होनना मिथियो। दानिया मोनफ्रोम डिपार्टमेन्टनि सोमोन्दै सावरायदों। डिपार्टमेन्ट अफ इकनमिक एफायार। मिरु सरकारनि बोसोरारि बाजेटखौ बानायनाय आरो संसदआव फोसावनाया बे डिपार्टमेन्टनिनो खामानि। बेनि अनगायैबो बे डिपार्टमेन्टनि खामानिया हादोरनि माइक्र' इकनमिक पलिसि बानायनाय, जेरैबादि फिस्केल पलिसि, पाब्लिक फाइनेन्स, पाब्लिक डेट मेनेजमेन्ट, स्टक एक्सचेन्जफोरजों सोमोन्दो थानाय पलिसिफोर। बे डिपार्टमेन्टआनो हादोरनि कारेन्सि आरो कइन्स, पस्टेल स्टेशनारि, पस्टेल स्टाम्पनि प्रडाक्शननि सायावबो नोजोर होयो, आरो संसदजों सोमोन्दो थानाय गासै मेटार आरो इन्टारनेशनेल इन्स्टिट्युसन जेरैबादि वर्ल्ड बेंक, IMF, WTO फोरजों सरजाबनाय मेटारखौबो नायनो गोनां जायो। IES, इन्डियान इकनमिक सार्भिस आबो बे डिपार्टमेन्टनि सिङावनो गोग्लैयो, जेराव बिसिनि ट्रेनिं केडार मेनेजमेन्टखौबो बे डिपार्टमेन्टआनो नायो। नेक्स्ट डिपार्टमेन्टआव दं डिपार्टमेन्ट अफ एक्सपेन्डिचार। बे डिपार्टमेन्टनि खामानिया मिरु सरकारनि PFMS, पाब्लिक फाइनेन्सियेल मेनेजमेन्ट सिस्टेम आरो गुबुन फाइनेन्सियेल मेटारखौ नायनाय। PFMSनि खामानिया मिरु सरकारनि साबसिडिफोरखौ बेनि बेनिफिसियारिफोरनिसिम मोनहैहोनाय, आरो बे डिपार्टमेन्टनि खामानिया फाइनान्स कमिसन आरो सेन्ट्रेल पे कमिसननि रिकमेन्डेसनखौ लागु खालामनाय आरो मिरु सरकारनि एकाउन्टखौ थियारि खालामनाय। थामहिनबा सरकारा जेसेबां खरसा खालामदों माबा मोनसे स्किम एबा मावबिथांखिनि जोहै, एबा जेसेबां बेयो रायजो सरकारखौ शेयार टेक्स हिसाबै होयो, बेनि हिसाब खिथाब खालामनायखौ बे डिपार्टमेन्टआनो खालामो। नेक्स्ट डिपार्टमेन्टआ दङ डिपार्टमेन्ट अफ रेभिनिउ। बे डिपार्टमेन्टनि खामानिया सरकारनि थाखाय रां जगायनाय, जायनि गाहाय फुंखाया टेक्स कालेक्सन खालामनाय, जाय मोननै रोखोमनि दं, डाइरेक्ट टेक्स आरो इनडाइरेक्ट टेक्स। डाइरेक्ट टेक्सखौ कालेक्सन खालामनो थाखाय दं CBDT, सेन्ट्रेल बर्ड अफ डाइरेक्ट टेक्सेस, आरो इनडाइरेक्ट टेक्सखौ कालेक्सन खालामनो थाखाय दं CBIC, थामहिनबा सेन्ट्रेल बर्ड अफ इनडाइरेक्ट टेक्सेस एन्ड कास्टम्स। लोगोसे बे डिपार्टमेन्टनि खामानिया हादराव इकनमिक ल'खौ लागु खालामनाय आरो इकनमिक अफेन्सखौ इनभेस्टिगेट खालामनाय, जेरैबादि मानि लन्ड्रिंनि थाखाय PMLA, थामहिनबा प्रिभेन्सन अफ मानि लन्ड्रिं एक्टखौ बे डिपार्टमेन्टनि जोहैनो इम्प'ज खालामनाय जायो। नेक्स्ट डिपार्टमेन्टआव दङ डिपार्टमेन्ट अफ फाइनेन्सियेल सार्भिसेस। बे डिपार्टमेन्टनि खामानिया बेंक, फाइनेन्सियेल इन्स्टिट्युसन, इन्सुरेन्स कम्पानि, नेशनेल पेन्सन सिस्टेमफोरनि खामानिफोरखौ नायनाय, थामहिनबा गासै फाइनान्सजों सोमोन्दो गोनां खामानिफोरखौ मनिटर खालामनाय। नेक्स्ट डिपार्टमेन्टआ जाबाय डिपार्टमेन्ट अफ इनभेस्टमेन्ट एन्ड पाब्लिक एसेट मेनेजमेन्ट। बे डिपार्टमेन्टनि खामानिया CPSC, BHEL, HAL, OIL, CIL बायदियाव सरकारनि इनभेस्टमेन्टखौ नोजोर होनाय। लोगोसे बेनि खामानिया PSUआव स्ट्रेटेजिक डिसएडभान्टेजेसखौ फोसावनाय आरो स्टक मार्केटआव दाजाबदेरनाय। बेफोर जाबाय मिनिस्ट्रि अफ फाइनेन्सनि मोनबा डिपार्टमेन्ट। दायो जों सावरायगोन अर्गेनाइजेशन स्ट्राक्चारनि सोमोन्दै। बे मिनिस्ट्रिखौ 1946 आव दानाय जादोंमोन, जायनि पलिटिकेल हेडआ जायो सासे केबिनेट मिनिस्टारआ,
जायखौ जों फाइनान्स मिनिस्टार होनना मिथियो, आरो एडमिनिस्ट्रेटिभ हेडआ जायो सासे सेक्रेटारि रेंकनि IAS अफिसारा, जायखौ जों फाइनान्स सेक्रेटारि होननाबो बुङो, जाय सासे डिपार्टमेन्ट अफ रेभिनिउनि हेड जायो। बेनि बिफाना जायो मिनिस्ट्रि अफ फाइनान्सनि गासै मोनबा डिपार्टमेन्टजों प्रपार क'अर्डिनेसन खालामना सोलिनाय। मोनफ्रोम डिपार्टमेन्टआव गोनांथि बादियै विं आरो डिभिजन थायो, जाय उनाव ब्रान्च आरो सेक्सनाव डिभाइड जायो। बेफोरनि गेजेराव माखासे गोनांथार बाहागोआ जाबाय सिकिउरिटि प्रिन्टिं एन्ड माइनिं कर्प'रेसन अफ इन्डिया लिमिटेड (NSI), नेशनेल सेभिंस इनस्टिट्युट (CEIB), सेन्ट्रेल इकनमिक इन्टेलिजेन्स ब्युर' बायदि। दायो जों सावरायगोन बाजेट मेकिं प्रसेसनि सोमोन्दै। बिदिन्थि महरै 2021 नि इउनियन बाजेटखौ। बे बाजेटखौ बानायनाय प्रसेसा दान मोनबा सिगांनो थामहिनबा आगस्ट सेप्तेम्बर 2020 यावनो थियारि खालामनाय जाबायमोन। गिबियाव मिनिस्ट्रि अफ फाइनान्सनि डिपार्टमेन्ट अफ इकनमिक एफेयार्सआ ABC थामहिनबा एनुवेल बाजेट सार्कुलार फोसावो, जाय सरकारनि गासै मिनिस्ट्रिनिसिम दैथायहरनाय जायो। बे ABCआव गासै डिटेल थायो, जे गासै मिनिस्ट्रिया गावनि मिनिस्ट्रिनि नांनाय बाजेटखौ फाइनान्स मिनिस्ट्रिनिसिम दैथायहरनो। बे ABCखौ मोननायनि उनाव मिनिस्ट्रिफोरा गावबा गावनि मिनिस्ट्रिनि सोमोन्दै मोनथाम रोखोमनि इनफरमेसनखौ हरो। बेफोर जाबाय बाजेट एस्टिमेट, रिभाइज एस्टिमेट आरो एक्चुएल। बेफोर गासै डेटाया फाइनान्स मिनिस्ट्रिनिसिम सौहैयो, अब्ला फाइनान्स मिनिस्ट्रिया बे डेटाखौ एनालाइज खालामो आरो बाजेट थियारि खालामो, आरो बेखौ फाइनान्स मिनिस्टारा एग्जामाइन खालामो आरो गोनांथि जायोबा बेखौ सोलायनोबो हायो, आरो बे थियारि खालामनाय बाजेटखौ गाहाय मन्थ्रिनो दिन्थिनायनि उनाव सुबुरुन बादियै इउनियन केबिनेटआव फोरमायथिनाय जायो। जुदि केबिनेटआव बबेबा मिनिस्ट्रिया बे थियारि खालामनाय बाजेटआव माबाफोर इस्यु थायोबा केबिनेटआवनो बेखौ सुस्राङो। बेनि उनाव बे बिलखौ मिनिस्ट्रि अफ फाइनान्सनि डिपार्टमेन्ट अफ इकनमिक एफेयार्सनिसिम जोबथा महर होनो फिन दैथायहरफिननाय जायो। बे समाव बिसोरखौ मदद खालामो NIC नेशनेल इनफरमेटिक सेन्टारआ। बेनि उनाव बाजेटआ आबुं जानायनि उनाव फाइनान्स मिनिस्टारा हादोरगिरिनि गनायथि लाना फाइनाल बाजेटखौ संसदआव फोरमायथियो। बेफोर जाबाय फाइनान्स मिनिस्ट्रिनि आबुं डिटेल बिदिन्थि। गोजोन्थों।